लाइनबो गैला गोसोथि गावसोरनो मा ब्लग बानायगोन मा भिडिअ बानायगोन साननोनो मोना मानो कन्टेन्टखौनो नागिरनानै मोनाखै आं बिदिनो जानला मोनला दिनै बानायनोसै होननानै बानायबाय आरो स' हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय स' नोंथांमोना इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ जानला मोनला भिडिअखौ नायलांबाय थानो नोंथांमोना सोलिगासिनो जादों अबयसे गगा मोनना माथा बेलेग जादों आंना स' नोंथांमोना इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो बेमारि ब्लग दिनैना बेमारि ब्लग नै लोगोफोर फुंनि ओंखाम जानो आलु सावदो आलु सेफ्लेनानै जागोन गगा मोननायानो हामा फालौ गोरान थाइनैसो सावनिल' आङो गोरानखौसो मोजां मोनो आङो गोथौख्रुइ आरो गोरानखौ बांसिन मोजां मोनो आंनिया दिल्लीनिफ्राय फैनानै गगा मोननायानो दाबो हामाखै मास मोनसे नङा सप्तासे जासिगोन सप्तासे माने जाबायानोखा जाबाय होनजायो हामाखै मुलि जाबाय थादों होमबाबो हामाखै आङो अखयज' मोनसोबाय गगा मोनबाय थाबाथाय मोजां मोना गगा मोननायल' आरो माबाबावोसो माने गुजुयो अरखियालाय दोंना गैयालै आं खैथा सावदोंमोन फालौखौ थाइब्रै न' बावगारलायलांबाय आं आलु बाथोन सोर सोर मोजां मोनो आलु बाथोनसो ओमफ्राय मैगं संदों आरोना मैद्रु ओमफ्राय गगा मोननायखाय जाहोआ नांनो मोजां मोनो आलु वाव टेस्टि मोनदोंना नांथाबाय आंनियाव फालौ होबाय थाव होबाय पियास होबाय ओमफ्राय दुन्दिया बिलाइ होबाय बरिया ओंखारो जानोबो गोथाव जाखागोन नायबाय था सेफ्लेथ'वाखै आङो ओंखामखौ खुरग्रोना लानि बेनि उनाव सेफ्लेगोन नैला मैद्रु मैगं जानो लुगैसोदां मोनजायाना दा एबार दासो नांथाबाय थारा रागाजों नोंखर सोगोर जाबाय आं उहु फार खेबजांबोदोंमोनलै नोंबो जागोन आरो बाथोनखौ नोंसोरनासो मैगं दोङो टें हो गया दायो जानोसै होनफाबाय थागोन र' नोंसो जाग्रो ओंखाम जाखांनानै ओंखाम हजम जानायनि नै भिटामिन लोंनांगौ आंना टेब्लेटफोरा होनाय आं खाननै ना खानथामल' जादों बासै आं जानो जाफेरानो हां नङाबा एबार खनसेयासो जि गोबाव थानायखाय जादों खोन्दामना दोनलायनो र' टाकादुम Welcome to Axiowe Music World. Bluetooth. बांसिन चार्ज थांनाय बायसा मोननायखायनो आङो खोमोरनानैसो दामो आरो ओमफ्राय नांथाबाय जानांगौ आङो बांसिनानो बे लाइटखौ खोमोरनानैसो गानखौ दामो नङाबा थाबनो चार्ज थांनाय बायसा मोनो बारा मोजां गान गैयालै आंनाव ओरैनो जानला मोनला दामना रोङो आं हा गुवाहाटि सारियालि बेखौनो दामलायनो र' अबसे बेखौनो दामगादोंमोन आङो मा जाखो ब्लुटुथखौनो अन खालामाखै फाग्लिसो Connected. गाखोनो सामोन लोंला जालांबाय लाल साहा माबा होबाव जालुक आलु दे